हेलो फ्रेंड्स, गुड मर्निं। बेरे फुंजानि बारियाव फैबाय आरोना। ओमफ्राय मा होनो जोंनि बारियाव दा आङो फाथो मैगं लांनो फैबाय आरोना। मैद्रु जानायसै। हाग्रा बारिसो माथो लामायाबो। आबराबो मोजां जाबोहांबाय आरोना नै। फाथो ओमफ्राय बिराद हाग्रा फुनो मोनाखै आरो। आबरा बिराद मोजां जाबोहांबाय आरोना। मोनजासिगोन देनां। ओमफ्राय फाथोआ नै अबेथिंबा मोजां अबेथिंबा गाज्रि। ओमफ्राय बिराद जाखादोंमोन आरोना। हाग्रायासो एसे गाज्रि खालामबाय आरो। ओमफ्राय आङो दा बेखौ फुनानै लांनोसै आरोना। नै बेसेबांबा गिदिर गामला लाबोखादों आङो बेखौ फुनो थाखाय आरोना। थ' बिदिब्ला एसे फुनानै लांनोसै।